हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार बाथ्रा लानानै सावरायनो नागिरदों। दा सावरायनाया जाहैबाय नोंथांमोनहा गोबाङानो निउस चेनेलफोराव खोनाखाबाय जानो हागौ जे जोंनि बुंनाय खोथा नङा, आंनि बुंनाय खोथा नङा, बा सोरबा खौरांगिरिनि बुंनाय खोथा नङा। जा बेवहाय दैदेनगिरिफोरानो गोबांथार सावरायलायगासिनो दङ, नुगासिनो दङ जोंबो। दा बे जाहैबाय नोंथांमोनहानो खोनासंनानैबो लानो मोनगोन। बाहाय दङ जोंनाव जोंनि बर' माखासे जोहोलावफोर जायफोरखौ जोङो हाग्रानिफ्राय गिदिंबोनानै जोंजों सुबुं समाजाव फोनांजाबनानै लाफैफिननो हादोंमोन थांनाय बिटिआर सरकारनि बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों। दा बेवहाय गासैखौबो जोङो मोनफिनजोबनो हादोंमोन जोंनि बिदा फंबायफोरखौ। दा बेनि गेजेराव नाथाय सासे बिथां एमबाथा बेखौ जोङो हाग्रायाव थांफिननायनि खोथा जोङो गोबांखौनो सावरायनाय नुगासिनो दङ। दा बेयो आंनि बुंनाय खोथा नङा, नोंथांमोनाबो खोनासंनानै लाब्लानो जाबाय। नैबे बिथांनि खुगानिफ्राय जे बिथाङा होनदों आरो बि.आर. फेरेंगा। दा बे बि.आर. फेरेंगाया खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुंदों आरो बे बुंनायाव जों खोनानो मोनदों जे बिथाङा हाग्रायाव थांफिननायनि खोथा रायलायदों, बिथाङा सोरबा राजखान्थिगिरिनि थाखायसो थांनांदों। नाथाय बाहाय बिथाङा बर' हारिखौ सोदांनो थाखाय बा बर' हारिनि थाखाय बा आसामनि थाखाय बा बिटिआरनि थाखाय जानानै थांनाय नङा। बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो रोखायै। दा बेखायनो बिनि सायावनो आङो नोंथांमोननि गेजेराव सुंद'यै बुंनो लादों। गिबियाव नोंथांमोना बिनि खुगानिफ्राय खोनासंनानै लाग्रो मा होनदों। কথাটো খুব দুৰ্ভাগ্যজনক, ময়ো শুনিছোঁ আপোনালোকৰ মিডিয়া থ্ৰুৱেদি। আৰু যি ব্যক্তিৰ উচতনি তেওঁলোকে সেই কামত আকৌ লিপ্ত হৈছে, খুব আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে, বিটিআৰৰ কাৰণে, অসমবাসীৰ কাৰণে খুব মানে বেয়া এটা ছিগনেল। কিন্তু আমি সকলোৱে জানো সেইটো বাথাই যে নিজ মানে লজিকেলি, আইডিঅ'লজিকেলি, ছিষ্টেমেটিকেলি সেইটো কৰিবলৈ গৈছে কোনোবা জাতি ৰক্ষাৰ নামত, বিটিআৰ ৰক্ষাৰ নামত, অসম ৰক্ষাৰ নামত, সেইটো নহয়। সেইটো কেৱল মাত্ৰ কোনো এজন ব্যক্তি পলিটিকেল স্বাৰ্থৰ নামত তেওঁক মানে অস্ত্ৰ হিচাপে ইউজ কৰিছে, মানে বস্তু হিচাপে ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছে। সেইটোৰ কাৰণে মই বাথাক অনুৰোধ কৰিছোঁ, এতিয়াও সময় আছে। কাৰোবাৰ উচতনিত নিজৰ জীৱনটো এনে মিছামিছিকৈ মানে উচৰ্গা কৰি লাভ নাই। সেইটো উচৰ্গা বুলি আমি ক'ব নিবিচাৰোঁ। কাৰোবাৰ কাৰণে পলিটিকেল লাভালাভৰ কাৰণে যদি উচৰ্গা কৰিব বিচাৰিছে, খুব দুৰ্ভাগ্যজনক। আৰু যি ব্যক্তিয়ে ইয়াত লিপ্ত হৈ আছে তেওঁলোকক উচতনি দি পেলাই আকৌ জংঘলত যাবলৈ মই তেওঁলোকক ৱাৰ্ণিং দিছোঁ, আমি আৰু সহ্য কৰা বিধৰ আমিও মানুহ নহয়। दा नोंथांमोना बाहाय खोनासंनानै मिथिनो मोनबाय जानो हागौ जे दा जाय बाथ्राखौ जोङो सावरायनो नागिरदों, दा बिथाङा थांबायानो, हमनानै ला जों थांबायानो, एबा थाङाखैबाबो थांनो नागिरदों हमनानै ला। जोङो बे खोथाखौ लानानै जों मिथिनो मोनबाय। नाथाय बे थांनायनि उनावहाय जोंहा मा जानो हागौ बेनि सोमोन्दै जोङो सावरायलायनो नागिरदों बाहाय नोंथांमोनजों लोगोसे। दा बे जाहैबाय नोंथांमोना बयबो नुखाबोबाय जानांगौ दानि दिनैनिफ्राय 3-4 बोसोर सिगांनिफ्राय फारियै जोंनि बे ओनसोलाव बेसेबां जोङो माबादि थासारिखौ लानानै सहायबोदोंमोन जोंनि बर'फ्रा, एबा बेसिकेलि जोंनि बर' गामिफोरा। दा बेयावहाय जोङो बेसेबां माबादि बोलि जानांदों गोबाङानो जों नुदों। दा बेखायनो जोङो जाय लामाखौ बिथांमोना लाफिनदों, बे लामाया एबा बिथांमोनखौ जायफोर जुदि सोरबाफोरा थिनमारदोंबा बेयो मोनसे बिराद गिदिर बर'नि थाखाय गोसोम दागो जानानै थाबावगोन। दा बेयाव आङो गुबुन सोरबा राजखान्थिगिरिफोरजों बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जाजों सोमोन्दो खालामनानै बुङाखै, एसे बर' हिसाबै बुंदों। नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ साननानै नाय। आरो बाहाय दङ बुंनांगौ बाथ्राया, जों साननांगौ बाथ्राया, बेयो मोनसे फिसा जाथाय नङा, बिराद गिदिर जाथाय जागोन बेयो जुदि नंमारगौबा। आरो बियो आसा खालामो बिथाङा थाङाखै, जोङो थांदोंबो होनाखै, जों थाङाखैखौनो लानांगोन। मानो होनबा आरो बिथांमोनहाबो सन्देह खालामदोंसो जे थांमारदोंबा होननानै बुंदों, आरो जोङो फोरमानबो गैया। दा बेखायनो नाथाय बिनि बाथ्राल' नङा, बिथांनि बाथ्राल' नङा, मख'नाय जानाय बिथांनि बाथ्राल' नङा, गुबुन सोरबाया जुदि बेबायदि सानबावदों नामा, दा बिनि सायाव जों सावरायलायनो नागिरदों। दा बे हिसाबै जोङो मानसि हिसाबै जों थांनानै थानांगौबा भारत हादर हिसाबै, भारत हादरा मोनसे फुरा उदां। दा बेयावहाय जोङो भारत हादरनि सिङाव खुनु बेबादि मोनसे हाथियारजों गेलेनायनि सम गैया। आरो बेखौ जोङो भारत सरकारनि गोख्रों नाजानायखौ जों नुगासिनो। आरो बेनि गेजेराव जोंनि आसामाव आरो बेयो बांसिनबाव। आरो आसामनि बेलायाव जों बर'खौ लानानै एबा आसामजों बर'जों बेयो माबादि सोलियो नोंथांमोना जारिमिनाव नायबानो नुबोखाबाय। जारिमिन नङाबाबो जोंनि सानफ्रोमबोनि थांनानै थानायनि समावनो जों नुगासिनो दंखायो। जोङो माबादि थासारिजों जोङो सौसिनानै थांनानै दंगासिनो दङ। दा बे आरो जोंनाव हारियाव बेबायदि थायोबा
गुबुना जोंखौ मा खालामनो हागौ बेखौबो जोङो जोंनि बोसोरनै बोसोरथामनि सिगांनि थासारियावनो जों सोलोंनानै मिथिबोखाबाय जे जोंजों बिथांमोना मा खालामनो नागिरो एबा बबेबा मोनसे हारियाव बेबायदि थायोबा गुबुन हारिफोरा माबादियै सुथुरा सुथुरि एरसन एरब्र बायदिसिना खालामो। दा बे एरसन एरब्रनि गेजेराव सोर खस्थ' मोननाङो बा सोर बादिया बोलि जानांगौ जायो दा बेखौ जोङो नुबोगासिनो दङ। जोंनि सरासनस्रा मानसि जोंनि हारि हिसाबै जोंसो खस्थ' मोनबोगासिनो दङ। दा गोबाङानो सानो बेबादि खामानिखौ मावनोबो, नाथाय दानि दिनाव एबा नैबेखिनि समाव बियो पसिबोल जाला आरो जाथावनाबो नङा आरो जानोबो नाङा। दा बेखायनो जोङो डेम'क्रेटिक हिसाबैसो जोङो जुजिनो नांगोन आरो बेखौ जोङो जोंनि हादरनि जेनाखि मान एबा जेनाखि खान्थि बेजोंसो जोङो सोलिनांगोन। हादरनि खान्थिजों जुदि सोलिनो हायाबा जोङो हादरानो जोंखौ साजा होगोन। दा बियो आंनि बाथ्रा नङा, नोंथांमोना बेखौ नुगासिनो दंखायो। दा बयनिख्रुइबो गोब्राबसिना जाहैबाय जोंनि आसामनि थाखाय बियो आरोबाव गोब्राबसिनबाव बेखौ खेबसे बुंबावदों। दा बेखायनो आसा खालामो रावबो बिथांमोना बेबायदि थांनाय नङा आरो मोजाङै एबा फोरजाखान्थियारि हिसाबै जोङो हाबा मावलांनायनि गेजेरजों जोंनि हारिनि आरो हादोरनि थाखाय खामानिखौ मावलांगोन। दा बेखौ मिजिंथिदों। दा गोबाङानो गोरोन्थि साननो हागौ जे जोङो बे बाथ्राया गोबां राजखान्थिगिरि बा दैदेनगिरिफोरनि खोथाजों मिलायदों हिसाबै नोंथांमोना बबेबा राजखान्थियारि हानजानि जानानै बुंदों जानो हागौ, बिदि सानदों जानो हागौ, नाथाय बिदि सानोबा गोरोन्थि। दा बेखौ नोंथाङाबो आंबो बयबो जों साननो हायो। दा बेखायनो आसा खालामो बिथांमोनहा बेबायदि गोरोन्थिखौ मावाखै आरो मावनायबो नङा। बेखिनिखौनो बुंदों नोंथांमोननि सिगाङाव। गोजोन्थों।